गोजोननाय थाबाय सारनिसिम। एबार फिजेन थानांगौ दे आयै मारै जाखो बयनिबो गोसोखौ बोनानै हिर' अफ दा मेच बान्थाखौ मोननो हादों। फंबाय फोथाया बेस्ट प्लेयार मोननानै माबायदि मोनखो? मोजां मोनबाय ना? थांनाय बोसोरावबो बेस्ट प्लेयारखौनो मोनखादोंमोन ना। देरहाग्राफ्रा बनरगाव दा माबायदि मोनखो देरहानानै? मोजां मोनबाय दे। नै थांनाय बोसोराव आं होनखादों ना? आं होनखादों औ माने मोजाङै आं होनखादों दहाय औ दे बरिया एबार माने एबारावहाय फाइनालफोर गेलेहैनो मोनबा मोजाङै गेलेहैबानो जाबाय आरोना फंबायमोन दे। हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ नैबे आंनि गोदान भिडिअआव बयखौबो गोसो गोथारै बरायनानै लाग्रोनाय जाबाय। बिनिफ्राय दिनैनि भिडिअआ बिराद मोजां जागोन आरोना। मानो होनब्ला आं दिनै गाम्बारि बिलआवहाय माने आन्डार 13 अपेनिं माने आनसलिकजों आनसलिक जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि आनसलिकजों आनसलिक जागोन आरोना। बेनिखायनो आं दा बे अपेनिंआव थांनो नागिरदों बिदि सान्दुं गोसायाव आयौ। ओमफ्राय दा आं हारसिङैसो आरोना लोगोफोर। ओमफ्राय आं नै साथा बिनिफ्राय साइकेल लानानै थांसिगोन आरोखि ना। आं हारसिङैसो फुरा लागायलांसै। नोंथांमोना अननानै भिडिअखौ जोबजासिम नायदे लोगोफोर। लाइक खालाम, कमेन्ट खालाम, गोसो गोथारै गावसिनानै होजोब। बिनिफ्राय आं दा थांगासिनो दंना लोगोफोर। नै साथाखौबो हमजाथावा नालाय दा नै सान्दुं गोसायाव बरिया माने हारसिङै थांसै खस्थ' खालामनानै भिडिअ खालामहैसै लोगोफोर। नोंथांमोना अननानै एसे माबादो लाइक कमेन्ट साबसक्राइब खालामनानै होलांदो आरोना लोगोफोर। दा जायगायाव सहैबा डाइरेक्ट देखायहैनोसै थ'। गाइसमोन आङो माने दा सफैबाय आरोना गाम्बारि बिलआवहाय फिल्डआवहाय सफैबाय नै जे जायगायावहाय बल खेला जागोन बेवहाय। ओमफ्राय बिराद खस्थ'यै फैबाय आरोना दतमानिफ्राय बिसिम सफैबाय साइकेल सालायनानै। ओमफ्राय ओरैथिं नै पिंथां र' दङ, बिनिफ्राय ओरैथिं क्रिस्टि आफाद दं आरोना मोसानो नागिरदों आरोना। जिखुनु जादोला नोंथांमोना नायलांबाय थादो, आं मोसानायखौबो एसे खेबहैनोसै। सान्दुं गोसायाव खम जागोन बियो गरमा। ट्रफियानो नालाय ओनसोलनि मानगोनां रायजो राजा मेलेमजिबि आरो फरायसालिनि नोंथांमोनखौ आखाइया मावलाजोब्बायलै खिन्थु खोनाबा बिनखां आखाइया मावलाजोब्बाय थेवबो औवायसो दं नालाय। लोगोफोर गाना कपिराइट फैयोना आरपि फिल्म प्रडाक्सननिखौसो मोसादोंमोन नालाय ओंखायनो आङो
गानखौहाय मिउट होनाय जाबाय आरो ना ससेल' होगोन आङो माने गानखौ होबानो कपिराइट फैयो ओंखायनो आं होनो हायासै गाज्रि मोननो नाङा लोगोफोर आरो मोसागिरिफ्रा नायदोंब्ला अननानै गाज्रि मोननो नाङा दे ससेल' गरमा जाला लोगोफोर थैबायलै जोबोद ब्लग नालाय फिनखां मावफुंनानै लानो सेंग्राफोर बिदि सान्दुं गोसायाव थानो हागोन नोंसोर हायो दे खस्थ' खालाम खस्थ' ओरै खालामदो बोसोर बैसोनि सिंनि जोलुर बादायलायनायनि देरहासार ट्रफि आरो रानार्स आप ट्रफि लोगोसे बेस्ट प्लेयार हेल' होनदोब्रा हिर' अफ दा मेच आरो हाइ स्करार लोगोसे बेस्ट गलकिपार गरम मोनाखै सेंग्राफोर गिबि खेबनि थाखाय गरम मोनाखै आइजोफोरनि बा हिन्जावसाफोरनि जोलुर बादायलायनायनि गासै ट्रफि बेखौ लानानै लोगोफोर जोंहा दायो ट्रफि बरायनाय हाबाफारि जासिगोन आरो ना नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै मानो उल्था थांखो ट्रफि लानानै दिन्थिनाय जे हाबाफारि जाबाय ब्रैथि दख'रानि सिङाव थानाय उन्दै फरायसा बिथांमोना जोंनि ब्रैथि खेबनि जोलुर बादायलायनायनि देरहासार ट्रफि आरो रानार्स आप ट्रफिजों लोगोसे जुमदुवारनि जाहैबाय जुमदुवार आनसलिकनि देरहादोंमोन आरो बे बेस्ट प्लेयार मोनदोंमोन नेशनेल लेभेलाव बिथांमोना बैसो बारलांनाय लोगो लोगो गाव गावनि गेलेनायनि राहाखौ लानानै बिथांमोना बैसो बारलांनायनि केटेगरिखौ लानानै बिथांमोना लोगोफोर आरो बेखौ जोंनि गासै एस्कर्ट आरो फिफा समनि गेजेरजों फंबाय थांनाय बोसोरावहाय फाइनालावहाय जेनदोंमोन आरोना ओमफ्राय देग्लाय मोजां गेलेदों दा अपेनिंआवहाय देरहादों मोजां जोनानै रेफ्रि आरो जोंनि एस्कर्ट थांनाय बोसोराव जेनबाय नालाय एबार खावलायदों जाहाथे जोंनि गेलेगिरि मोजाङै गेले बिथांमोनखौ जाहाथे फोथार फारसे लानानै थाङो खस्थ' मस्थ' गेलेदो होमबा सेंग्राफोर खस्थ' मस्थ' गेलेदो सान्दुङा गोसाबाबो दे औ फुरा उफाय गैया देरहाथारनांगौ जिखुनु जादोला नोंथांमोनहा माने मेचखौ नायलांबाय था आरोना ओरै सान्दुं ना गाज्रि नुथारो साइख्लुमाव थाबाय
नै सेंग्राफ्रा जोंना जमदुवारनिफ्राय थांनाय बोसोरावथ' फाइनालाव देरहादोंमोन दतमायाव जानायाव ना एबारबो देरहानो नांगौ बन्दरगावआ फेजेननो खायदा लागासिनो दं मोजां गेलेदो जोंहा नोंहा एबार बेस्ट प्लेयार मोनफिनबावनांगौ दे आलासिफोरजों लिंहरजानाय आलासि एबार फेजेनथारनांगौ दे गेलेगिरिफोरजों सिनायथि लानाय मोजाङै गेलेनांगौ साफ्रोमबो आलासि बिथांमोनखौ आलासि मानगिरिद लोगो आफादगिरि खोरोमदावारि सार आरो आसाम फुटबल एसोसिएशननि मानिजाथाव लोगो आफादगिरि हेमेन्द्रनाथ ब्रह्म सार आरो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि फारियै सोमदोन ब्रह्म बदिराम बसुमतारी सिबिसन नार्जारी क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गेलेमु नेहाथारि दिन्थि बसुमतारीजों लोगोसे जोंनि गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि आरो दैदेनगिरि हाबाफारि बायदियै माहारियारि मेथाइ रोजाबनाय टबा नेशनेल एन्थेम बे हाबाफारि जोंहा दङ बेनि थाखायनो मेंखाबायसो नामा साफ्रोमबो मेङाखै जोलुरखौ मोजां मोनग्रा माथो फै बाहागो लानो फैनाय मानव गिदिर रायजो राजा आरो जोंनि आलासि मानगोनां बिथांमोनखौ लोगोसे गासै फरायसा फंबाय किक अफ खालायना होनो थाखाय गुरै खावलायबाय गोजोननाय थाबाय सारनिसिम किक अफ खालायना होनायनि थाखाय मोजाङै गेलेदो सेंग्राफोर अल दा बेस्ट जों नायग्रासो थांसै दे बल खेला गेलेनायखौ नायदो आरोना स्टार्ट जाबाय नै एरजेनबाय आरो गांसे आर'नाइजों बरायनायनि थाखाय गुरै खावलायबाय एरजेनबाय जोंनि गेजेराव दङ गसाइगाव जिल्ला राइटार्स एकाडेमिनि बारग' आफादगिरि नब कुमार ब्रह्म सिनायथिनो थाखाय गुरै खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों बरायनायनि गुरै खावलायदों बन्दरगावना क'क्राझार जिल्ला वमेन्स इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि निजोरा इसुवारि बायद'खौ सिनायथिनो थाखाय गुरै खावलायबाय आमार মাজত আছে क'क्राझार डिस्ट्रिक्ट वमेन्स उइंस इउपिपिएলৰ जेनेरेल सेक्रेटारि अर्चना दास চিনাকি দিবলৈ অনুৰোধ কৰিছোঁ आरो जोंनि गेजेराव दङ क'क्राझार जिल्ला नै जोंना बर'आ लांबाय बोरै आयो सिखौ जाफिनबायसो देग्लाय जमदुवारना गोरायानो नङा नामाब्रा जोंनि गेजेराव दङ आउट थांबाय लकि ब्रह्म ब्रैथि दख'रा आन्चलिक प्राइमारि बर' समाजनि मानगोनां आफादगिरि लकि ब्रह्म मानगोनां बिथांखौ सिनायथिनो थाखाय गुरै खावलायदों आरो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायबाय आरो जोंनि गेजेराव दङ बिसिडिसि चेयारमेन कमल सिंह मानगोनां बिथांखौ सिनायथिनो थाखाय गुरै खावलायदों आरो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायबाय जोंनि गेजेराव दङ जयमन्त मुसाहारि बिसिडिसि चेयारमेन महनपुरनि मानगोनां बिथांखौ सिनायथिनो थाखाय गुरै खावलायदों आरो जोंनि गेजेराव दङ सौमेन ब्रह्म बिसिडिसि चेयारमेन आरो आरसिनिबो मानगोनां बिथाङा बिथांखौ सिनायथिनो थाखाय गुरै खावलायबाय सोर सोग्रोनो हायो
बनरगावना कर्नार जोबाय जाजोबालै नै गरसेसो जाबाय गल बनरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा से गल सोनानै दङ दासिम देग्लाय बनरगावना एसे गोरा जमदुवारना माबानायानो जायासै थांनाय बोसोरावहाय जमदुवाराहाय बिराद मोजां गेलेदोंमोन दा नै फार्स्टआवनो माने जाबायसो माजों बनरगावजोंहाय चेयरमैन रूपम मुसाहारि थांबाय आरो जोंनि गेजेराव बाहागो लाफैनो हादों मानगोनां दानसोरां मुसाहारि बिथांखौ सिनायथिनो थाखाय गुरै खावलायबाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि इउनिट एबसुनि आफादगिरि रोमदोन बसुमतारी बिथांखौ सिनायथिनो थाखाय सोद' बाहायमोन गोजोननाय थाबाय सिनायथिनायनि थाखाय लागाव फिनखांनाय सोमोन्दै औ फोथायसो हमथानानै चेयरमैन मानगोनां बिथांखौ सिनायथिनो थाखाय गुरै खावलायबाय आरो बिनेश बसुमतारी चेयरमैन थाकामपुर बिसिडिसिनि बनरगावआ गरसे सोनानै दङ गुरै खावलायदों आरो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायबाय जोंनि गेजेराव दङ बनरगावआ बे गोथाङा माबाया निबारानि नार्जारि ब्लु ना मामोनलाय भाइस प्रेसिडेन्ट उइंस क'क्राझार डिस्ट्रिक्टनि मानगोनां बिथांखौ सिनायथिनो थाखाय गुरै खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै लोगोफोर जोंना माने बनरगावआ गरसे सोबावबाय आरोना बनरगावआ जमदुवारखौ गननै सोबाय जमदुवारा 0 जानानै दङ देग्लाय मारै जाखो मिथिला ओमफ्राय आं गारसननायखौ खेबनो हास्लाबासै आरोना एबार एरफिनलायबाय नै होगासिनो दं गल सोनायखौ खेबनो मोनासै दहाय फार्स्टनि गल खेबबाय साबाय थानो हायालै रायजोफोर मबाइला दुङो गरमाव बिरादनो स्टरेज फुल जायो 501 TB बासो एसे माबा जायो दे नों होथेखायाखै जेबो नङा जोंनो माबायदि जायो मानसि गिदिरा सान्दुं गोसायाव बल जोयोबा आरो बिसोर उन्दै गोजा जोबसैना दे जमदुवारनाबो लागावलांदो आउटसो होबाय रायजोफोर माने बनरगावआ गरथाम सोबाय ओमफ्राय जमदुवारा गैथ'वा माने आङो गल सोनायखौ खेबनो नागिरदोंमोन गोलोमदै नांनानै स्क्रिनाव गोलोमदै नांनानै जायासै आरोना थुबाबो जायासै हास्लाबासै ओंखायनो आदारिबो दासो नै ओमफ्राय बावथाला 2 मिनिटनि गेजेराव मोसासिगोन ना बेखायनो मिनिनो थिनदों मोखां सोमथाब मोसायो माने गियो बिसोरो बिदिना गरम ना ओमफ्राय माने आदा मा होननांगौ जाखो आदा दैदेननाय माने आलारि सोरां ख्रिस्टि आफादनि नामा आलारि सोरां ख्रिस्टि आफादनि नै ओरै नायहरदो दे बिसोरना भुमिका ओमफ्राय सिरिजना पेरना जुलिया मोसानायावबो गियो बियो दाबो गिनानै दं अनजिना गिया सिनायजाबाय आं जेबो नङा मोसानायावहाय नुखायो होननानै सोरखौहाय एसे दे मोजाङै सान्दुं नाङो ओरैथिं माने सिनाया खोमसि जाजोब्बाय बे आलारि सोरां ख्रिस्टि आफाद दे माखासे बांसिनानो गोदान गोजा जोबसै माथो ना सिगांनिया नों गोदान नङा ओइ नै माथो बेवहायबो दङ सासेया जाबाय बारा खेबला जोंना दा मोसाहैसिगोनलाय आरोना हाफ स्पिन जाबाय थौदौ जुमिर गसाइगाव जिल्ला बर' समाजनि बारग' आफादगिरि सिकेन्द्र मानगोनां बिथांखौ जोबोद गोजोननाय थाबाय मोसानायाव खेबनायखौ लाजिया बिसोर ओमफ्राय ब्लगाव लाबोबा लाजियो आयौ
मोनाखै मेङाखै सोजाबावसैमोन आसलफ्रानो नागाव गरनै सोनायखौहाय खेबनो मोनस्लाबासै रायजोफोर फार्स्ट गल सोनायखौल' खेबनो मोनबाय दा ओरैथिं माने मा होनोमोनलाय ओरैजायना जुमदुवार ओरैना जुमदुवार औ दहाय सिगाङावहाय ओरैथिं जुमदुवारमोन ओरैथिं बनरगावमोन आरोना ओमफ्राय नै जोंना फंबाया गरम मोनाखै मोनदों सान्दुं नांबा बाबु एसे हाजिरा बिनालां होगोन ना होआ नो खस्थ' खालामनायाव ना मोननांगौब्रा बिदि सोरबा ओरैनो थायाना सान्दुं गोसायाव मानसि गिदिरानो माबायदि जायो आरो नैबे उन्दैफोरखौ नाय दा मोनाफ्राव सोरबा फेस जालायथारसिगोन बेयो लोमजालायो जों बाहा दंफैयो साथामजों सान्दुं गोसायाव ओमफ्राय आं दा दावदै मोनावहाय जाग्रा जालांनांसिगोनलै लोंनायसो दं आलासि जालांसै मिरामिससो खिन्थु मिरामिसबाबो जायो रायजोफोरजों उल्थासो थाबायना सान्दुं खामजोबनाय नुखाबाय करना जोबाय सोर मोनालै फेटसाबारिनिखौ फाटा खाटा मोनसे मोनबोदों ना देखायदोब्रा दे माबा जुमदुवार फाटा खाटा मोनसे मोनबोदों जिखुनु जाया जेननायखौ मोनखो ना देरहानायखौ मोनखो नै सोनोसै रायजोफोर न'आव आवथिलांबाय माहाय ए दाख्लिनियाव जावखो बबेजोंमोन लागाव मा गामि जागोन बाबु देरहाबाय जुमदुवारा गरसे बेसेन हाया दाबो औ जेनेबा ओमफ्राय बेयावबो ट्रफि मोनदोंना सोर देरहाया ट्रफि मोननाया नोंसोर मोनाखै गल खेबदों खुनुरुखुम जोनायाव हाफ जाखोना जादिया सोजाबाय डाइरेक्ट गट होआ आसला गरथाम सोजाबाय आसलफ्रा बनरगावजों गरब्रै सोजाबाय होनबा जुमदुवारा गरब्रै सोजाबाय बनरगावआ गरब्रै शुटिंखौ खेबनो मोनासै डाइरेक्ट क्लब हाबनायखौसो खेबनो मोनबाय फाग्लासो आंबो लागाव सोदो लागाव माइनास गुड आयै मारै जाखो जो न' फाउल आसलफ्रा मोजां जोदोंमोन जोदोलाय आसलफोर खसारा बबेनि खसार जाखोलाय दहाय हरजानिफ्राय जोंनिया सोलोंग्रा बेखौसो होनांगौमोन बिदिनो लागाव कर्नार जालालै नामनि आन्था गरसे सोबाय जुमदुवार ना रायजोफोर गरब्रै जाखांबायमोन गरब्रै जाबाय डेन्जार जादोंमोनलै आव थांबाय मेच हिसाबै सायख'जानाय बेस्ट प्लेयार सायख'नोसै गेलेगिरियानो जाहैबाय फोथाय होनफिनदोलाय जार्सि नाम्बार 7 जमदर दख'रा
आं दहाय भिडिअ बानायदोंमोन ना नाम्बार 7 गाननाया उन्दैया बे बेस्ट प्लेयार मोनबाय आरो ना माने जुमजुवारनिफ्राय हिर' अफ दा मेच हिर' अफ दा मेच दानो रानखायो ना मायो जाखो बेखौ बेस्ट प्लेयारखौ साबसिन गेलेगिरिनि बान्था बेस्ट प्लेयार बा हिर' अफ दा मेच काप गथायनाय बे बान्थाखौ गथायगोन जोंहा दिनैनि जे ओपनिं अथवा गिबि खेलानि बेखेवगिरि गाहाय आलासि महरै बाहागो लाफैनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मानजाथाव लोगो आफादगिरि सारखौ दिनैनि जे हिर' अफ दा मेच बान्थाखौ बिथाङा दाहाय गथायसिगोन। सोदोलाय आसलफोर थाब होनांगौब्रा जोब्बाय बियो जोब्बाय दिनैनि जे खेलायानो जोब्बाय दिनै जुमदुवारा जेनबाय ओमफ्राय बनरगावआ देरहाबाय गरब्रै गरसे गाबोन मा दं मिथिला जाना ओमफ्राय बे प्राइज राननायखौ थांनाय बोसोरावबो मोनदोंमोन फंबाया दाबो मोनबाय बर' फरायसा आफादनि गेलेगिरि बिथाङा दिनैनि जे गेलेनाय बादायलायनायाव बयनिबो गोसोखौ बोनानै हिर' अफ दा मेच बान्थाखौ मोननो हादों। बिथांनि थाखाय खनसे गोबारै आखाइ खबनानै हो बिथाङा इयुनाव सासे राफोद गेलेगिरि जाहैनो हाथों। दिनै रिजाल्ट हिसाबै फंबाय फोथाया बेस्ट प्लेयार मोननानै माबायदि मोनखो? मोजां मोनबाय ना? थांनाय बोसोरावबो बेस्ट प्लेयारखौनो मोनखादोंमोन ना एबार जों खननै जाबाय ओमफ्राय खेलायाबो खननैल'सो जाखादों ना बोसोरनैल'सो जाखादों दे एसे देखायनायखौ नायना लादो नै लोगोफोर दे होमबा फंबाय थांदो दे बेस्ट अफ लाक मोजाङै गेलेबाय था। देरहाग्राफ्रा बनरगावना माबायदि मोनखो देरहानानै? मोजां मोनबाय दे नै थांनाय बोसोराव आं होनखादों ना आं होनखादों औ माने मोजाङै आं होनखादों दहाय औ दे बरिया एबार माने एबारावहाय फाइनालफोर गेलेहैनो मोनबा मोजाङै गेलेहैबानो जाबाय आरो ना फंबायमोन दे जा बरिया खाथिदों नोंसोर बाजार आयौ केमेरायासो दावदै बे मा बाजारमोनलाय? गाम्बारि बिल बाजारा बेनो आरो ना ओमफ्राय जों दा थांसिगोन। स' लोगोफोर नोंथांमोनहा भिडिअखौ माबायदि मोनखो? जोंहाथ' माबाया देरहाबायना बनरगावआहाय बिनिफ्राय आङो डाइरेक्ट फाइनालावहायसो खेबफैसिगोन आरो ना लोगोफोर। बिनिफ्राय लोगोफोर आं दा नै न'आव थांगासिनो दङ ओमफ्राय दा 6:30 जाबाय आरो ना उफाय गैया गरमबाबो दहाय सानस्रां फैनानै भिडिअ खालामफैबाय खस्थ' खालामनानै भिडिअ खालामफैनायनि थाखाय नोंथांमोनहा अननानै लाइक कमेन्ट खालामनो दाबाव आरो ना। बिनिफ्राय नोंथांमोनहा गोदानब्ला साबस्क्राइब खालामनो दाबाव अननानै साबस्क्राइब खालाम बेबायदिनो इन्टारेस्ट भिडिअ लाबोबाय थागोन आं नायथावनो लोगोफोर नोंथांमोनहा साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरो ना। दा लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै थेंक इउ फर वाचिं मोनाबायबो नालाय बाय। लोगोफोर गाबोनहाय जों सरलपारा थांनो नागिरदों आरो ना माने आदा रिबु बिनिफ्राय आदा रिबुनि बे मा होनोमोनलाय आलारि सोरां ख्रिस्टि आफादनि जेनेबा बिनानावफोर ओमफ्राय बिनिफ्राय बेवहाय दामग्रा बिथांमोनजों जों ज' थांनो नागिरदों आरो ना। गाबोननि भिडिअआ इन्टारेस्ट जागोन। बिनिफ्राय नैबे भिडिअखौ माला आपल'ड खालामनो हायो बुंनो हाथ'ला आरो ना जिखुनु जादोंला लोगोफोर नै रबार बागानसिमनिफ्राय खोमसि खोमलाव बेवहाय बुर ओंखारोनो रायजोफोर हारसिङै फैलाबायनो ना मोनाबा दा बाय लोगोफोर।